Praise the Lord. नोंथांमोननि गेजेराव मोनसे गुसुं भिडिअ शेयार खालामनो हास्थायदों अनजाग्रा लोगोफोर। जोङो मोनफ्रोमबो बिथिङावनो जोंहा मा नांगौ? दैदेनगिरि नांगौ। दा बे दैदेनगिरिखौ जोङो दिनै समाजनि थाखायबो नांगौ, बबेबा मोनसे राजखान्थिनि थाखायबो नांगौ, बबेबा मोनसे जिखुनु आफादनि थाखायनो जोंनो दैदेनगिरि नांगौ। प्रेज द लर्ड। अब्ला जोङो जोंनि फोथायारिफोरनि गेजेराव जोंनि गिर्जाखौ दैदेननो थाखायबो जोंहा दैदेनगिरि नांगौ जायो। बे दैदेनगिरि नांगौ जानायाव जोङो दिनै सानलायनायनि गेजेरजों जोङो सोरखौबा बेबायदिनो मण्डलिनि दैदेनगिरि पास्टर हिसाबै दोनो, नेहाथारि हिसाबै दोनो, केसियार हिसाबै दोनो आरो चौकिदार हिसाबै दोनो, बायदि बायदि दिखन बर्ड दोनो। दा जोङो बेबायदि दैदेनगिरिफोरखौ जोङो मोनसे टार्म दोननाय जायो, बोसोरथाम बा बोसोरथाम, बोसोरबा बा बोसोरबा, बांसिन बोसोरथामखौनो लायो। दा बे बोसोरथामनि थाखाय सायख'जानाय दैदेनगिरियानो गोसो होनानै मावनो थाखाय जुदि रंजानायजों नाजावोब्ला बाय इसोरा गेदेर बोर होयो होननानै बुंदों लोगोफोर। जोङो बाइबेलाव नायब्ला मोननो हायो, 1 तिमथि 3:1-3 फरायब्ला जोङो मोनो गिर्जानि दैदेनगिरि जों हास्थायनाया मोजांखौनो हास्थायो होननानै बुंदों। जों फरायलांब्ला मोनगोन लोगोफोर। बेनिखायनो जोङो जायया सायख'जाबाय आरो बे सायख'जानाय बेक्तिया गोसो जानायजों मावनोबो दिनैहाय हामब्लायनाय थानो नांगोन। अब्ला इसोरा नोंथांजों लोगोसे थानानै गेदेर मदद खालामगोन। मानोना बै समाव बाइबेलाव नायब्ला जोङो मोननो हायो, मावनाया भाग भाग दङ होनना बुंदों। बेनिखायनो बे भाग भागखौहाय जोङो राननानै लानायखौ थिनहरजानाय बिजाबनि 6:3-6 फरायब्ला जोङो मोननो हायो। बाहाय गुबुन गुबुन बिबान लानानै मावनायफोरखौ जोङो नुनो मोनो। अनजाग्रा आंगो लोगोफोर, बे बाइबेलाव मोनो, अनजाग्रा आंगो लोगोफोर, जों बाइबेलाव मोनो मसेया थोंजों इसोरजों सायख'जादों आरो इसोरा मसेजों रायलायो। मानोना बियो सासे गुरै मानसिमोन। बेबायदि गुरै मानसि संसाराव सासेबो मोननो थाङाखै होननानै जोङो बिसान बिजाबनि 2:3 जोङो फरायब्ला मोननो हायो लोगोफोर। बेनिखायनो जोङो दिनै दैदेनगिरि होनना बुङोब्ला गावजों गाव सायख'ना लानायाबो इसोरजों सायख'नायनि समान। आरो इसोरा थोंजोङै गावनि आत्माजों दिनै बिजनफोरजों होनानै, प्रफेसिफोरजों होनानै, सिमांफोरजों होनानैबो थोंजों सायख'यो लोगोफोर। अब्ला बे इसोरजों थोंजों सायख'नानै लाजानाया बयनिख्रुइबो बोर होजाग्रासिन आरो बियो इसोरनि बोलोजों मावनो हाग्रासिन जायो होननानै जोङो बाइबेलाव मोननो हायो। अनलायग्रा लोगोफोर, बे बाथ्राखौ जोङो साननो नांगोन दि दिनै मसेया जेरै गुरैमोन, थिग बेबायदिनो जोङो इसोरनि मावग्राफ्राबो गुरै जानो नांथारगोन। मानोना गुरैफ्रा बोर होजाग्रा होननानै बाइबेला बुंदों, माथाइनि 5:5। बेनिखायनो जोङो गोसो होनानै मावनो जुदि ओंखारदोंब्ला नोंथांमोनहा गोसो होनानै मावनायाव बोलोफोरादो। मानोना इसोरनि मावनायाव साबधानै मावनो गोनां, गावनि आखल आखु, गावनि केरेक्टार, गावनि न'खर गासैखौबो जों समान नायनानै मावनो नांगौ। लोगोफोर, फै जों इसोरनि बोर लानि। इसोरा बोर होथों साफ्रोमनि सायाव। हामबायसै। प्रेज द लर्ड। मिन्थिस्लाबाजासे